चिरां जिल्लानि 14 नं चिरां कनस्टिटुयेन्सिनि बियाबनि सिङाव आं नोजोर खालामदों देग्लाय खुनु स्किम नङा। जोंनियाव जेसेबां माने हाब्रु लामा दङ बेखौ आर्टफिलिं आरो सेन्ट ग्रेभेल बेखौ जोंनि ब्लकनि गेजेरजों VCTC फोरनि गेजेरजों बे खामानिखौ मावजोबनानै होनो जों देग्लाय टारगेट लाबाय। नभेम्बरनि गेजेराव जों फोजोबगोन। खुनु गामियावनो जोंनियाव जोङो नभेम्बरनि उननिफ्राय हाब्रु गानाय लामाखौ जों दोनलिया। बहाबा गामिया इनफरमेसन होयो जुदि दङब्लाबो बेखौ जोङो दैज्लांनि सिगांसिम जों मावनानै फोजोबगोन। 2 नाम्बाराव जोंनियाव स्पेसियेलि साहा ओनसोलाव माइ गायनायनि सायाव बिराद समस्या जाबाय थायोमोन, जेराव जोंनि बर' हारिया मा होनो आबादनि सायावनो सोनारना थायो। बेनिखायनो बै आबाद बिथिङाव दै मोनैनि थाखाय जोङो बान्दो सिफायबाय थानायनि थाखाय जोङो खामानिखौ मावनो हायाखैमोन। देग्लाय जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद सारनि बिथोन बायदियै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि 14 नं कनस्टिटुयेन्सिनि सिङावहाय 3 मिनि सुइस गेट बानायनाय जादों आरो बिनिनो 2खौ जोङो दाखालि अपेनिं खालामखांबाय। दा 1खौ जोङो 3 नाम्बारखौ बानायदों। खोब गोजोननाय मोनदों। फ्राय जोंनियावहाय दा माने हमनानै ला नोंथांमोननि गामियाव खैथा गामि नोंथांमोननि एरियायाव? 4 गामिसो। 4सो गामि। बेवहायबोथ' बिराद बुरजा गामि सल्भ जाबाय। आरो सान्तिपुराव मोनसे जों मिनि सुइस गेट बानायदों। बेवहाय गोबां गामियानो सेल्फ सल्भ जादों, जायनि जाहोनाव देग्लाय माइनि थाखाय दैनि आंखाल जानानै फैदों। आरो अब्लाबो जोंहा गोबां मावबावनांगौ दङ। बोसोरथामाव बोसोरखौथ' जों मावनो मोनखायाखै आरो बोसोरनै दंबावो। बोसोरनैयाव जेसेबां हायो जों मावनो नाजालांबाय थागोन। जोंहा मोनसे गामिनिफ्राय माबा मोनसे फैदों नालाय जोंहा बेखौ दिनै अपेनिं खालामदों। थंसिदांनि गामिनिफ्राय लामा अपेनिं खालामनाय जादों रायजो राजाफोरखौ लानानै। माबायदि खस्थ' जायोमोन बे लामाया थांलाय फैलायनि थाखाय? औ, खस्थ' जायोमोन। गारि मथरनि थाखाय बिराद खस्थ' जायोमोन। बयबो रायजोफ्रा मिथियो, गामिनिफ्रा बिराद खस्थ' जायो। औ, बेबायदि नङामोन। हाब्रु जाजोबोमोन, ट्रेक्टर खारनाय थांलाय फैलाय। गामिफ्राव गंफा गंनै ट्रेक्टर दंमोन नालाय, बेनिफ्राय हाब्रु जायोमोन आरो बिरादनो बिराद गाज्रि जायोमोन। सारखौ मा बुंनो सानो? मा? औ, सारखौ जोंहा गोजोननाय मोनगोन। मोजाङै मोजां खालामबाय, नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? जोंहा मोजाङै मोजां जानानै फैबानो जायो। दा रायजो राजाफ्राबो थाबायनो दिगदार जायो, गथ'फ्राबो स्कुलाव थांलाय फैलाय बिराद हाब्रु खस्थ' मोनो। बिदिनो थांलाय फैलाय जायो। आंथ' जेबो होनो रोंनाय नंला सारमोन। जाबायना। जोंहा बहुद रंजाथाव दिन। दिनै जोंनि बिटिआरनि जानाखि EM सार, बिथाङा जोंनि सिख'खौ हायि आजां गाजां गोदो 50 बोसोरनिफ्राय जोङो खस्थ' भुगिनानै जाबोनांनाय नैबे जोंनि सामथाइबारि गामिया बान्दो आजां गाजां हर सान खाथिनांनाय दैजों जुजिनानै जोङो माइ गायनानै जाग्रा। दिनै बेखौ जोंनि बिटिआरनि EM सारा दिनै सुफुंना होफैबाय। आं जोबोद बाख्नायदों। आङो लाख'हायै खुसि। जोंहा रंजानायसिन दिनै। दा बेवहाय जोंनि बिटिआर सरखार जा प्रमद सार आरो बिटिआरनि जानाखि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङैनो जानाखि आर्जेन्ट खामानिफोरखौ नायदों। आंहा बेहाय खोब बिराद गोजोननाय फैदों। जों हारसिंल' नङा, दिनै जोंनि प्राइमारि बा VCDC बा जोंनि EM बयबो दिनै रायजोनि खामानि मावनाय, बे रायजोनि सरखार होननाया ओरैनो फेलें थाङाखै, थिगैनो दङ। जोङो बुंनो थाङोबा जोङो थांनाय जे BPFनि जेनाखि दोलो सालायबोनायाव जोङो बिथांमोना टेम्परारि जोङो मथा मथि जोङो सुइस गेट ड्रप फिसा मोनदोंमोन। बेजोंबो जोङो गोजोननाय माने जों माबानो हायाखै, गोजोननाय खालामनो हायाखै। माने जोङो आजां गाजां अखा नायबानो जोङो हर सान जोङो हराव फाथि खोबनानै जोङो बान्दोखौ नेनांगौ जायोमोन। आरो जोंनियाव खुंग्रिं एरियायाव जोंनि सामथाइबारियानो अबस्था गैसेनि बा दुखु खस्थ'सिन भुगिनानै जाबोनांनाय नैबे बान्दो माइ गायनानै जानायाव। आरो बेसेबांसो माबाफ्रा दुब्लिया बे दैजों माइ मोनसे बिगासो बेहाय मथा मथि जोंनियाव मथा मथि 700-800सो बिगा दं। आरो 700-800सो बिगा दं। माबायदि खस्थ' मोनोमोन सिगाङाव बे गैयै समाव? बे गैयैयावथ' जोंनियाव मथा मथि 50 बोसोरनि
एबा 50 बोसोरसिम जाबाय आरो नै दिनैसो जोंहा जोंनि रनजित सारा दिनै जोंनो मिनि सुइस गेट हरबाय बिराद गोजोननाय थाबाय दा जोङो बावहाय जोङो साफ्रा होन माबा फाल्थिक होन बस्था होन जोङो बिराद दुखु खस्थ'यै बिगा 300 400 खांनानै जोङो बान्दो खोनांगौ जायो आरो जोङो दा जोंनि हाग्रा बिफाननिफ्राय जोंनि फेरेंगा सारा रनजितआ अननानै जों मोनबाय लामाखौ जों बहुद बोसोर सिगांनि सरखारावबो जों मोनाखैमोन दा एबारनि सरखाराव जोङो मोनबाय दा बिनि थाखाय जोंनि गामिनि रायजो राजा बहुद गोजोननाय मोनदों दा आरो जों उननि बेलायावबो आरो मोनबावगोन नामा जों सारनिसिम आसा थाबावबाय दा दिनै जोङो आरो सारजोंनो जों सापर्टखौ होबाय थागोन ओरैनो माबायदि खस्थ' जायोमोन बे लामाया जोङो बहुद खस्थ' मोनोमोन जाहाथे जोङो गथ'फोर ओरैनिया सोनाबनि मानसिया जोंनि गामियाव सोखा LP स्कुला दा बहाय फैयोबा माने फेन खुनानै फैनांगौ जायो आरो बाजार जानो फैयोबाबो गामसा गांसे लाफानानै एक्सट्रा लाफानानै फैनांगौ जायो बेबायदि बहुद खस्थ' जायोमोन आरो दा जों बहुद बोसोर खस्थ' जाबाय दिनै जोङो हाग्रा बिफाननिफ्राय जों UPP सरखारा अननानै हरबाय दा बेखिनिखौनो जोङो मोननानै जोंनि रायजो राजाया बहुद माने गोजोननाय मोनदों आरो बेहाय जोबोर मोनसे गोजोननाय जोंनाव मोनदों माने रायजो राजाफ्रा बे लामानि थाखायनो जोबोद हास्थायबाय थायोमोन सिगां समावबो जोङो लामा मोननो हानाय जायाखैमोन देग्लायहाय बे सार रनजित सारानो दिनैहाय जोंनि बे लामाखौ हरनाय जाबाय बेनि थाखायनो सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय लामायाथ' जोंनाव 1.5 किल'मिटारसो दङ बेखौ मावनाय जाबाय आरो दा बेखौ मावखांबायानो दा सारनि अननायावनो बेफोर गासिबो जाबाय होननानै सिगां समावथ' मोनदोंमोन बेबायदिसिम मोनसे मोजां माबा मोनाखै जानला मोनला ओरैनो मोनदोंमोन बै समाव दा एबारहाय माने मोनसे साबसिन बे लामाखौ क्लियार भाबै जों मावनानै देखायनो हानाय जाबाय आरो ओरैनो थंसिदाङि गामि थाइखाजरा BCDC प्राइमारि सिङाव थानाय आरो बे आरो माबायदिमोन लामाया सिगाङावथ' लामाया हाब्रु दैब्रु सास्तिमोन जोङो थाबायनो दा मोजां जाबाय जोंहा गोजोननाय मोनबाय थाबायजायामोन आवगायाव मानसि लोमजाबाबो माबाबो जोंहा लांनोनो चान्स गैयामोन आरो बेसे गोलाव लामाया खय किल'मिटार जागोनथाय 3 किल'मिटार सिगांनि सरखार थासान्दियावहाय मोनाखै नायस'नाखै जोंखौ खोनाबायदों मा गामि दैसोमगुरि जोंनि गामिया दैसोमगुरि मा बुंगोन सारमोननिसिम जोंहा गोजोननाय थाबाय दा लामा जायियाव लामा जानाय जाबाय नालाय आरो माबाफोर अभाबफोर दं अभाबालाय बेराफारसे माने जोङो सुबिदानि थाखाय जोंनो नांगौ होननानै जोङो नागिरखाबायबा जोंनो बबेयावबा दंग' खुरनाय बबेयावबा माबा खालायनाय सारमोनहाथ' दा नायगासिनो दङ नङा होमबा नायबाय थालां माब्लाबा माबा मोनसे जायोबाबो जोंखौ मालाबाबो रेकर्ड खालामनो मोननाय नङा माबा खालामनो मोननाय नङा जेनेबा नोंसोरनो नायफैबाय थानांगोन नोंसोर नायबाय थानांगोन जोंजों जेब्लायबो नोंसोरो सापर्टआव थानांगोन जोंबो नोंसोरजों सापर्टआव दं जोङो दा बेखौ जों जेब्लायबो हामलायबाय थायो जोंनि लामाया बेसेबांबो गाज्रिमोन जोङो आजां गाजां जोङो माइ मिलाव लांनांगौबाबो जों लांनो हायामोन सोरबा डक्टरनाव आजां गाजां लोमजाबाबो जोङो लांनो थाखाय जोङो हायामोन जोङो बानानै रोगानांगौमोन मानसि दुमसि लोमजाबायोबा गथ' गथायबाबो गेदेर मानसि लोमजायोबाबो जों बानानै रोगानांगौमोन दिनै जोंनियाव डक्टरनाव लांनोबाबो जोङो रोगानांगौमोन ना बानानै रोगानांगौमोन मानसि गिदिरखौबाबो सोरबा गथ'सा मानसिबाबो थिखोनो हानायफोरा रोगानांगौमोन गारि घरा सोनो हाला नालाय जोङो बिनि थाखाय जाहा दा सारमोनहा एसे जोंखौ हेफाजाब होबाय हिसाबै जोंबो बिराद मोजां मोनबाय जोंनाव गोजोननाय फैबाय दा सारमोनहा मोजाङै मोजां खामानिखौ मोजाङै मावनानै होलांदो मोजाङै मोजां खालामलांदो जोंहा बेखौ बिराद
मोजाङै बिनिफ्राय साबसिन जालांबावथों जोंहा बेखौ हामलायो सारमोन। जोङो गोदोनिफ्रायनो जोंनि बे हाखौ जों सोरजिजेननायमोन। आंनि बोराया दासिम नै दाख्लैसो थैनानै थांबाय नै दाख्लैनिफ्राय जोंनो सोरजिजेननाय बे हाया बे लामाया नै एबारावसो एसे मोजां जानानै फैदों। दा जोंबो बेखौनो आंबो बुंनो लुबैदों जोंहा गोदो आजां गाजां गिरु फारुनो डाक्टार मोना अजा मोना जेरावबो एकदम सोरबा सोरबा थैगोमालांनाय जालांबाय मालांनाय जालांबाय थैगोमालांबाय डाक्टार गैया अजा गैया हरना गुरना बहा मोनगोन बहा मागोन जालांबाय जोंहा नै दासो एसे लामाया देग्लायसो मोजां जानानै फैनायाव गारि मथर दासो एसे लाइना हाबहांबाय गैथारखायामोन जोंनि दिनाव मा साबायखर बावनो सानो बे साबायखरखौ जोंनो नोंसोरखौनो अरायबो साबायखरखौ नोंसोरखौनो खुलुमबाय थागोन साबायखर होबाय थागोन। मा गोनां जानानै दङ गामियाव माबाफोर गामियाव अभाबालाय सोरबा बेमार दङ सोरबा आजार दङ सोरबा माबा माबि दङ न' बाङाथ' दासिम जोंनि गामियावनो गैया फ्राय दासो फायखानाबो गैखा जोंहाबोथ' गैखा आजिखालि आं बुरिबोबाय बोरायाबो थैनानै थांबावबाय हा सोरजिजेननाया दासिमबो फायखाना गैया फायखानाखौ नांगौ सिगां सरखारनि समावहाय मोनाखैमोन ओहो गैया सारमोन मोनथारखायाखै ओरैनो माबा बानालि खिलाबायो माबा थिं होब्रबायनानै खियो थिं माबाब्रबायना जावब्रबायना हाखर जावनानै खिलाबायो बिदिसो जानानै